गुड मर्निं सनाफोर नैबे फुंबिलि पहराव जोङो नैबे साहा लोंनायजोंनो नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दे सनाफोर एखिफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै सनाफोर जायफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबो सनाफोर एखिफोर प्लिज अननानै लाइक खालामहरदो साबस्क्राइब खालामहरदो कमेन्ट खालामहरदो दे सनाफोर एखिफोर बिदिब्ला मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिन दे सनाफोर एखिफोर आलु भाजा एवबाय नै उन्दैफोरनो टिफिनाव हरनायजों लोगोसे जोंबो जालांनायनि पर'था सावबाय नै रायजोफोर जोंहा गथ'फोरनो टिफिनाव हरनायनि थाखाय न'आव बानायनाय नङा दे बाजाराव रेडिमेड बानायखानायखौसो लाबोदों हास्लाबा जानायखाय गथ'फ्रा ओंखामखौबो लांनो बाबाय नालाय बेखौनो हरनोसै आलु भाजा एवखाबाय आलु भाजाजों बेजों हरनोसै सनाफोर एखिफोर नै जोंना दाखालि लाव गायनानै होनाया थांबायमोन हनै थेख्लाख्ला नै मोनसेल'सै बे थाङोना थाङा मोनथिला बेखौ आराम हासार सारना होनोसै निफ्राय गायना होफिनसै नै जावग्लिफिनबायसो जावग्लिफिनजोब्बाय गायनानै होफिनसै मा गायनाय जायो अखाजोंनो गायनोनो मोना नै दाबो जावग्लिदोंमोन अखायानो दोमैफिनबायसो माथो दिनै नै जोंहा दाखालि जावग्लिखादोंमोन मा फोनाय जायो हनै मुला मुलि फोनो होनानै जावग्लिदोंमोन मैया लावग'आबो जावग्लिबाय बोथोरानो माथो दोमैसो जाफिनबाय मा फोनाय जायो आगोलावबो जावग्लिलाय दोनलाय जाबाय थाबाय रायजोफोर नायलांदो उनाव मा फोनाय जायो बेखौ नोंसोरनो दिन्थिहरफिनगोन दे सनाफोर हाया गुरैखाय नांगोलजों एवासै जावग्लिबायल' साखौ मेंनायथारोहाय रायजोफोर माथो नै जि मेङो सनाफोर एखिफोर नै थांनोसै आंहा गाखोनोसै दिनैथ' ट्रेन गैया बासजोंनो थांसै आङो आदाबारियाव गाखोनाय जायो ना बड'लेण्डआव थांनाय जायो ओंखारबाय थांसैनो आदाबारियावनो आल्ट्रा बासखौ गाखोबाय दे सनाफोर एखिफोर रायजोफोर नै जोंहा न'नि दाउला सिथारदों आलुजों एवजानोसै नै जि बुरजा ओंखारदों बेदरा न'नि दाउखाय बुरजा जानोसै आब'मोनहा मादैमोनहा फ्राम एवनोसै आलुजों सनाफोर एखिफोर बिबोनांबो फैब्रबदोंमोन नालाय जोङो बेदरखौ एसे जयैनो खाजि जालायनो होननानै हायबाय जानोसै खेबबाय थायासै आं दहाय जोबनायखौ नै मैथाजों नाजोंआबो मोनबाय ना गिदिरजों गोथाव जाथारसिगोन रायजोफोर नै ओंखाम जानोसै दहायनि नैबे मैथाजों नाजों संनायखौ देखायनाय जायासै नैबे दाउ एवनायजों आलुजों दाउ एवनाया जालांसै नै साइडआव बिमादैमोन दङ आंखौल' देखायनाय जाबाय भिडिअआव जालांबाय थानोसै दे रायजोफोर माबि हा फिजुल ना खर' बेदरखौ मोनाबाबो जाबायमोन सामब्राम गुफुर गानना हरनाया दाउलाखाय नै बेदरा दाउलाखाय राखावखावथारना बेदरा न'नि दाउलामोन नालाय मेजेमानो खमथार जि गोरा हारायानो गोथावा गोथाव बुरजा ओंखारथारदोंना बेदराबो सनाफोर एखिफोर आंबो फुङाव ओंखारलांबाय मोनाब्लियाव हाबफैफिनबाय खोमसि खोमलाव जाबाय भिडिअआ मोजां जायासै
जानाय देखायनाया बिबोनांजों बिबोनांनि हासबेन्डजोंबो फैब्रबदोंमोन दसे गेसनि मुलि होनो होननानै फैदोंमोन बाहायनो जोङो मोनानि ओंखाम जाहोहरबाय बिसोरखौ जाहोनानै थिनहरग्रोबाय नै जोङो दा जयै न'खरै बिजावजालि जमा जमि जाबाय सनाफोर ओखिफोर भिडिअखौ नोंसोरनो स्रां स्रां देखायनो हायासै सनाफोर बिनि थाखायनो खेमा खालाम दे आंनि बे खोमसि खोमसि भिडिअखौबाबो अननानै नायलांदो सनाफोर बानलु जानोसै रायजोफोर बानलु जाबा एसे मोजां मोनो खुगाया राफोद खोमसि खोमलाव जाजोब्बाय दे मोनानि Coba kian di mata tikuinan sih. Udah, kian minum. आंनाव दंमोन ना बैहाय दाहोनानै बिफा नोंसिनि बे मामानि लाबोलायबानो नोंनि ना सोरनि लाबोफायामोन बिबैमोननि मैथाजों नै ना जानोसै बोराय गोनां बिहरलायनाया मोनदाहां नों बिहरदोंमोन ना बिबैया मालाबा माखौ नानि बिफानाव मुलि बिहरलायनाया इदि बिहरनायानो दं मुलिया आंनाव नाव फैबासो खुलियो ट्रेनानो ओरैजाय tapi jadi macam tentu tu seandainya bे ओरैनो नुनाया एसे tentu बाराखाङो बे आथा खिथाया बैसो एसे tentu बाराखाङो जाना बे माबा बेटार सासा tentu बोथारबाय आं बाबुआहाय जि उन्दुखारो देहा दुरबलासो बायदिसिना खोथा रायलायनानै जाबाय रायजोफोर जोङो न'खर संसारनि नायलांदोल' खोमसि खोमलावबाबो अननानै जानायखौ बारा गोबाव देखायलायबाय थाला आङो दाउ गांखं जाखांबायानो आं सनाफोर भिडिअखौबो आङो बारा गोबाव खालामला जानायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे सनाफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोन